हेलौ लोगोफोर, भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरोना। बनसु आफादनिफ्राय मा होनना बुङोब्ला नै दा सापारेट बड'लेण्ड स्टेटनि थाखाय जोबोद माने गोख्रों माने दाबि दैखांनाय जादों। बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन, नोंथांमोना जोबजासे नायबानो बुजिगोन आरोना। बनसु आफादनिफ्राय माने गोख्रों थांखि लानानै सरकारनाव खावलायनाय जादों। मिथिहोनो लुबैदों दि दिनै बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि मानगोनां बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि वार्किं प्रेसिडेन्ट सार दावराव देख्रेब नार्जारि आरो जोंहा दिनै अल बड' अल बिटिएडि गावबुरा एस'सियेसननि मानगोनां गाहाय नेहाथारि बिरां मुसाहारि सार आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि सारमोन आरो एक्स भलन्टियार फर्सनि सारमोन आरो जोंना एसएनडिपिनि आदामोन आरो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोन जयैनो जोंनि मानगोनां जोंहा गोरखालेण्ड नि सेपारेट स्टेट क'अर्डिनेसन कमिटिनि चिफ कनभेनार जोंनि मानगोनां सन्जय टुलुं आदा बिथाङा दिनै सफैनो हादों। आरो बेनि गेजेराव जोङो फैबाय थानाय समाव जिथु गोरखालेण्ड आरो बड'लेण्डनि समायसानि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। दा बिनि गेजेरावहाय जोङो जोंहा जिथु गोरखालेण्डआ अलरेडि रिसेन्टलि बिथांमोनहा इन्टारलेकुटर मोनबाय आरो बिथांमोनहा जिहेथु आलादा रायजोनि थाखाय प्रसेसआव दङ, अन प्रसेस। दा बिथांमोना जोंजों फैनानै गुवारै सावरायफैदों। जिहेथु जोंनि स्ट्रेटेजिकेलि गोरखालेण्ड आरो बड'लेण्डआ जोंहा खाथि खाथि आरो बिथांमोननोबो सापर्ट नांगौ आरो बिथांमोनाबो बड'लेण्डखौ सापर्ट होनो थाखाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव सफैदों। आरो फैबाय थानाय समाव जों जयैनो जों माबोरै पलिसि खालामनानै जों जोंनि आन्दलनखौ लांनो हागोन, जिथु आद्रा थानाय मुंख्लंफोरनि जि सिमां, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों बोरै लांनानै मोगथां महर होनो हागोन, बिनि थाखाय जों गुवारैनो दिनै सावरायनाय जादों। आरो जों फैबाय थानाय समाव जों जयैनो जों जि पलिसि जों खालामनानै बोरै जों गोरखालेण्ड आरो बड'लेण्डनि गेजेराव इउनाइटेडलि जों थांनो हागोन आरो बेजों लोगोसे सारा इण्डियानि बेसेबां फिसा फिसा बिग्रा रायजोफोरनि जे स्टेक होल्डार्स लिडार्सफोर दं, बिथांमोनजोंबो जों सावरायनायनि गेजेरजों जयैनो जों गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ बोरै प्रेसार होनो हागोन, बेनि सायाव जों गुवारैनो सावरायनाय जादों। जों बुंनो थाङोदि जोंहा दिनै जोंनि बिटिसि एरिया जिथु जोंनि प्रपस बड'लेण्ड संकस टु सदिया आरो जिथु दार्जिलिंनि जि प्रपस मेप, बे दार्जिलिंनिफ्राय लानानै मेचिलिंनिफ्राय नर्दार्न बेंगल पार्ट डुवार्स एरिया जोंनि संकससिम बिथांमोना सफैयो। आरो बिनि गेजेरावनो गोबां जोंनि मेच बर' मानसिफोर ट्राइबेलफ्राबो गोग्लैखायो। गथे बे बिथांमोननि जि एरियाया जोंनि प्रपस बड'लेण्डजों गोग्लैया हिसाबै, नाथाय जोंनिनो मंगलियान फोलेरनि बिथांमोनहा बिथांमोननि जि मोनसे माबायावहाय आलादा रायजो मोनोबा जाहाथे जोंनि मेच बर'फ्राबो मोजां मोनसे हालोदाव फैनो हादों। जिहेतु बिथांमोनाबो सिक्स सिडुल मोननानै हा हु राजनितिक अधिकारखौ लानो हादों, बेवहाय जोङो फुलि बिथांमोनजों गोरखालेण्डआव जों सापर्ट दं आरो बिथांमोनाबो 100% बे बड'लेण्ड डिमान्डआव सापर्ट दं। बेनि थाखायनो जों फैबाय थानाय जयैनो खौसेयै जों माबोरै स्ट्रेटेजिकेलि जों थांनो हागोन। आरो जों बेखौनो बुंनो थादों, बिथांमोनाबो बुंबाय थादों दि जोंनि जि चिकेन नेकनि जि एरिया बे स्ट्रेटेजिकेलि बिराद इम्पर्टेन्ट। मानो होनोब्ला ओरै खोला साइडआवहाय बांलादेश आरो ओरै साहा जे चाइना दं, मोननैबो भारतनिनो बिरुदि। गतिके अलरेडि जोंनि बड'लेण्ड एरियानि खोलाहा जिहेतु गुबुन माने बाहेरानिफ्राय बांलादेशनिफ्राय गोबां बांलादेशनिफ्राय फैनाय गोबां मानसिफ्रा अलरेडि दखल खालामनानै दं। बेवहाय अलरेडि बुंनो थाङोब्ला माने बिथांमोननि सिमनायासो बांलादेश जानो हागौ बा बिथांमोननि मानसिफ्रा बारग'नानै दंखायो, खिन्थु प्रटेकसन होदों जोंनि बे बड'लेण्ड एरियायाव। दा बेयावबो जोङो दिनै आलादा रायजो मोनालासिनो जों बेखौ पावारखौ जों लाया लानो मोनाब्ला, हम पावार जों फाइनान्स पावारखौ लानो हायाब्ला आरो बेयाव जों दिनै थागिबि हिसाबै गाबथानो हायाब्ला, बे माब्लाबा समावनो जेब्ला दावहा जागोन, नङा होमबा, इण्डिया एबा बांलादेश एबा चाइनानि एगेन्स्ट इण्डियाव, बेवहाय अट'मेटिकलि जों बे चिकेन नेकआ काट अफ जागोन। बेखायनो जों बे पलिसिखौ जों गोरखालेण्डआबो जिथु चिकेन नेकआवनो गोलैयो, जिथु बड'लेण्डआबो चिकेन नेकआवनो गोलैयो, बेखौ जों स्ट्रेटेजिकेलि गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ माबोरै जों इम्परटेन्स होनो हागोन आरो माबोरै बेवहाय जोंनि थागिबिफ्रानो बेखौ जोङो भारतनि नेम बादे as per the provision of the Indian Constitution Article 2NC आवहाय जों आलादा रायजोखौ मोननो हागोन। आरो जोंहा दिनै बेखौ जों सावरायबाय थादों। आरो जों स्ट्रेटेजिकेलि मा जाहैबाय दि जोंनि जि बड'लेण्ड डिमान्ड प्रपस मेपा जि पार्ट एन्ड पार्सेल, बियो जोंनि ब्रिटिशफोरजों सेमि एक्सक्लुडेड एरिया हिसाबै माने बिसोरनि अफिसार्सफ्रासो जोंखौ सामलायोमोन, not directly British गभर्नमेन्टआ। दा हल जोंनि पार्ट माखासे पार्टआ आसामनिया जिहेतु 1826 ट्रिटि अफ एन्डबुनि उनावहाय। बे सामलायजादों, नाथाय जोंनि एरियाखौ बिदि सामलायाखैमोन, आन्डार भुटानिस कन्ट्रलावनो।